रौता ओनसोलनि बोरिगामियाव रुंसारि रबिराम दैमारि आरो धर्मेन दैमारि बिथांमोननि मुङाव बादायलायनाय, जोलुर बादायलायनाय जि खेला, बेनि दिनै जोबथा खेलायाव बाहागो लाफैनो मोननानै खाबु मोननानै गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जिहेथु समाज सिबियारि, दा बिथांमोनखौ जों गोसोआव लाखिनो थाखाय, बिथांमोनखौ अरायबो रायजो राजाफोरनि गेजेराव गोसोखांनायनि थाखाय, लोगोसे बिथांमोननि मुंखौ लानाय लोगो लोगो बर'नि जारिमिननि सोमोन्दै गोसोआव फैनाय, बिनि थाखायनो बे खेलाखौ होनाय जादों। आरो बे रुंसारि रबिराम दैमारिनि फिसाला आरो बिनि लकेल रायजोफ्रा ज' जानानै बेखिनि खेलाखौ होदों। आरो बे जोबोद गोजोनथाव जादों, मानोना खेलानि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारि, मोजां बारहावा सोमजिहोनो हायो। बेनिखाय आरो लोगोसे जोंनि उन जोलैफोरखौ गेलेनायनि बागै मोनसे एनकारेजमेन्ट होनायबो जायो। बे गासैबो थांखिखौ लानानै बे खेलाखौ होनायाव अन्त'त बे ओनसोलनि रायजो राजाफोर गासैखौबो खेल नायनो थाखाय फैनानैबो लोगो मोनलायनाय बे मोनसे खाबु, आरो प्लेयारफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय गेलेनो फैनाय बिथांमोना बेयाव लोगो मोनलायनानै बिदिनो लकेल मानसिफोरजों इन्टारेक्सन जानाय बेबायदि मोनसे खाबु। आरो बेबायदिनो मोनसे फुटबल खेला जेरावहाय बे मोनसे मिटिं ग्राउन्डबो जायो, टुगेदार मिटिं ग्राउन्ड, आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैयो। आरो बेबायदि थांखि लानाय बे खेलाखौ खुंनाय जादों। आरो आसा खालामदों बे खेला मोजां मोजां जिहेथु थांनाय समावथ' जोब्बाय, दिनै जोबथा खेला, आरो बे जोबथा खेलायाबो मोजां जागोन। बेखे जों साबायखर होदों जायफ्रा खेलाखौ दैदेनदों, जों साबायखर होदों जायफोर प्लेयारफ्रा, जायफोर टिमा बेयाव बाहागो लादोंमोन, आरो दिनै जायफोर टिमा गेलेदों बिथांमोनखौ जों गाहाम हामग्लायनाय अनसायबाय, जाहाथे बिथांमोना मोजां गेलेनानै रायजोफोरखौ मोनसे एनकारेजमेन्ट होयो। आरो लोगोसे रायजो राजाफोर जायफ्रा बेयाव नायनो फैदों बिथांमोना जाहाथे नायनायनि गेजेरजों जोंनि प्लेयारफोरखौ मोनसे थुलुंगा होयो, एनकारेजमेन्ट होयो। बेनि थाखायनो बिथांमोनखौ आं खावलायनाय जाबाय। दिनै जों सरकारा बिटिआर ओनसोलाव बिभिन्न रोखोमनि गेलेनायखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि हाबाफारि लादों। आं आसा खालामदों जे जोंनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव बिदि फुटबल, भलिबल जेसेबां जि गेलेयो बेनि मोनसे मोजां बारहावा जों सोमजिहोनो नाजादों। आरो बेनिखायनो गामि गामि ओनसोलफ्राव जों फुटबल गेलेनायखौ खुंबोदों, आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे मोजां बारहावा लाबोनो हास्थायदों। आसा खालामदों सरकारनि जे थांखि बेयो जाफुंगोन।